तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे कुमरिकाटानिनो रुंसारि बिस्वदान नार्जारि बिथांनि जि बिजाब बेखेवनाय हाबाफारि बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। थारैनो बिथांनि न'खरनि मानसिफोर सोद्रोमाफोर बिथांमोनजों नुलायनाबो मोजां मोनदों। लोगोसेनो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जायफोर बिबानगिरिफोर बिथांमोनजों लोगो मोनलायना मोजां मोनदों। लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथांखौ लोगो मोननानैबो मोजां मोनदों। सार मा बुंनो गोथां समाव आं बिथांखौ माब्लाबाबो लोगो मोनाखै, नाथाय बिथांनि दिनै जिउ जारिमिनखौ खोनानानै थारैनो जोबोद थुलुंगाखांदों। बिथाङा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आफादगिरि जानानै थानाय समाव जोंनि बर' थुनलाइनो गोबां लिरनानै बिहोमा होनो हायाखैब्लाबो जों मिथिगौ सुबुं माहारिया खायसे खायसे सुबुं दङ गोबां मावनानैबो गोबां खस्थ' खालामनानैबो जेबो मुं मोना। नाथाय बिथाङा जिखिनि मोनसे मोननै खामानि मावदों बेनो तामुलपुर जिल्लानि थाखाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बर' थुनलाइ, बेयाव थानाय बर' समाज, बेयाव थानाय फरायसुला फरायसुलिफोरनो बिथाङा जोबोद बिहोमा होलांदों। दिनै बिथांनि नैबे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव फैनानै आङो मिथिनो मोनदों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि आरो सासे फोरोंगिरि, जोंनि बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा आरो सासे समाज सिबियारि महरै बिस्वदान नार्जारिया गोबां खामानि मावलांदों। आरो बिथांनि जि मावबोनाय बिहोमा, बिथांनि जिउनि सानस्रिफोर आरो समाजाव होबोनाय बिहोमा गासैखौ नोजोर लाखिनानै बिथांनि गांसे गोसोखां बिजाब दिनै बेखेवनाय जाबाय। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव बे बिजाबा सेबखांजादों आरो बेयाव बाहागो लानानै आं गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला बिथांनि जि मावबोनाय खामानि, बिथांनि जि जिउनि सानस्रि सान्थौ आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादाव बिथाङा जि गोबांथार बिहोमा होलांबाय आरो सासे गोग्गो फोरोंगिरि हिसाबै बर' बिजोंनि सोलोंथाइखौ जौगाहोनायाव बिथाङा जिबायदि बावसोमनाय होबोबाय बेफोरो बे गोसोखां बिजाबनि गेजेरजों बेरखांदों। आङो गासै रायजो राजाफोरखौ खावलायगोन बिथांनि गोसोखांथि बिजाबखौ खनसे बयबो फरायथों आरो बिथांखौ खेबसे गोसोखांथों आरो बिथांनि जिउनि सानस्रि, बिथाङा समाजाव होबोनाय बिहोमा, बर' थुनलाइ आफादाव होबोनाय बिहोमाफोरखौ जों जाहाथे अराय गोजोर खालामनानै लाखिनो हायो, बेनि थाखायबो आं गासैनिबोसिम खावलायनाय लाखिबाय। सार जोङो बिस्वदान नार्जारिनि फ्राय सोलोंनो गोनां, बिथांनि जिउनिफ्राय सोलोंनो गोनां जों मोनसे गोनां बाथ्राया जाहैबाय बिथाङा सासे साइलेन्ट वार्कारमोन। माने ओरैबायदि मावथि जाय मावथिया मुंदांखा जानायनि हाबिलास बिहा गैयामोन। बबेबा राङारि गोहो एबा राजखान्थियारि गोहो एबा आफादनि गाहाय बिगोमा हिसाबै लाखिनो हानाय बिगोमा बेफोरनि फारसे जेबो बिहा लुबैनाय गैयामोन। बिथाङा गेबेङैनो जेसेबांसिम हायो गावनि रांखावरि बाहायनानैब्लाबो बिथाङा बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लाबोदों आरो बिथाङा प्राइमारियाव गाव गुदि बर' थुनलाइ आफादाव 10 बोसोरनिबो बांसिन सम दैदेनगिरि हिसाबै बे गावनि गुदि जि आफाद बेखौ गोख्रोङै बिथाङा फोथांनानै लाखिदोंमोन। बिथांनि बे खामानि मावनायखौ नुनानै जिल्लायाव बिथांखौ नेहाथारि हिसाबै सायख'नानै लाबोदोंमोन आरो जिल्लायावबो बिथाङा आन्थोरजयै गोबां खामानि मावदों आरो मिरु बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव थाद'नाय गैयाजासे बिथाङा जिउनि जोबजासिम बाहागो लाबोदों। थ' बेखायनो जों बुंनो हायो बिथाङा सासे मेंरोङै मावथिमोन आरो रावजोंबो नांलाय खमलाय गैयै, अजद गैयै सासे साइलेन्ट वार्कार। माने बर' थुनलाइनि थाखाय गावखौ मावसोमनो हास्थायग्रा मानसि, नाथाय बिनि सोलायै मुंदांखा जानायनि एबा बिबान गेदेर लुबैनायनि हाबिलास बिथाङा माब्लाबाबो गैयामोन। राजखान्थियारि हाबिलास बिथाङा माब्लाबाबो गैयामोन। बे आदर्शखौ जों बयबो आजावनाया मोजां, अब्लासो जों गेबें गोथारै जोंनि बर' थुनलाइ आफादखौ जौगाहोनाय आरो लोगोसे बर' माहारि दानायाव जों बयबो बाहागो लानो हागोन। बेनो बिथांनि जिउनिफ्राय सोलोंनो गोनां साफ्रोमबो बर' फिसानि मोनसे गोदान लेसन।